दुस्की बाजार चिनी कैसा खतर जॉइनिंग प्रोग्राम तंगो इनका जॉइनिंग प्रोग्राम 27 फैमिली नि 95 वोटर्स चिनी तिप्रा मोथा वो जॉइनिंग लाइका कैसे बरनो बुबाग्रानि इंगै ते चिनी तिप्रा मोथा इंगै बरनो खाबाय खूब लामसगो शुद्ध दुस्की हातियो सिमिया सारा त्रिपुरा नो अमहाय प्रोग्राम चलुई तंगो जोंनि नरक नुगु माना चिनी बिसिकांगो जे बासा जाग्रा जतो गुबुननि राजनैतिक बदल याकारै बुबाग्रानि थानसानि मारियो फाइजाक गैसों आमते फेक जॉइनिंग रक जों बुहाय खलाया जों आबोनि बागैनो चिनी जारा चिनी तिप्रा सारक जारा तिनि बुबाग्रानो हामजागै बुबाग्रानि याप्रेनो क्राक खानन बागै फाइका बरनो बिसिकांगो बचारिविनो चिनी जॉइनिंग प्रोग्राम जों खलायका गै बरनो खाबाय खुबाय जों लामसगो बे आगामी दिनो चिनी तिप्रा सारक मानसिनेन बागै चिनी बसाबुतिरनि बुसुरनि भबिष्यतनि कगनो वानसुगै जों तिनि बरकनो याप्रे सेमा बागै बरनो खाबाय खुबाय हामबाय याफारो।